दिनै डे 11 बे डे 11आव ग्राउन्डआव एसे मेट्स गेलेहोदो बिथिंहाय नै लान्थि ग्रुप थाहैबाय मोनसेया जाबाय ड्रेस गाननाय थाबाय एबा जार्सि गाननाय थाबाय एसे जाबाय लान्थि ग्रुपआ खै गल जाख' गलनै आरो ड्रेस गाननायफ्रा जार्सि गाननाया गलनै आदसा दे दिनै फंबायमोनखौ फुरा ग्राउन्डआव गेलेहोनाय जाबाय बाखि 1 डेनिफ्राय लानानै बिथांमोनखौ जोङो जास्ट प्रेक्टिसल' खालामहोबाय थानाय जादोंमोन बाट बिदि गेलेहोनाय जायाखैमोन दिनै गेलेहोनाय जाबाय नेरा बिथांमोना माबायदि जायो बेखौ नायना ला एसे पर क्या हो घर का है दिमाकुची है ना क्या नाम है डॉन बॉस्को का सामने है ना ठीक है बल का साइडआव जोखारनाय गैया दै थखायबाय था बल पास साइडथि जोखारनाङा पास होनायफोरखौ मोजां सोलोंखा मानसि नाय दाखोरा खै गुल सोख' नोंनिया माथि गाले नोंनिया टिमा माथि सोयो दे दाखोर लागाव लोगोफोरानो दाखोर नाम दोनदों आरो ना फंबायखौ गुड नेमखौ बुंनालाय नोंनिखौ मा होनदों बिबुंसार बिबुंसार मानसि नायना पास हो नोंनि लोगोखौ नाहरदो लोगोआ सोर नायदो पास होदो नैलाय नैनोबो होनो हायो गारनाय मोजां सोलोंखा गारनायखौ मोजां सोलोंखा दै नोंथांमोनाथ' गेलेनायखौ हमना मोन्दों नङा होमबा लान्थि ग्रुप थाहैबाय मोनसे ओमफ्राय नै जार्सि गाननाय मोनसे ग्रुप थाहैबाय बेयाव नायबानो नोंथांमोना मोनथिगोन गलनै सोबाय होनना बुंदों बिसोरो गलनै गेलेनायखौ नोंथांमोना दिन्थिनो थाखाय बेखिनि भिडिअखौ बानायनाय जाबाय लादो आउट नाय नुवा आउट जायाखै दे माथि जाख' दे बाय बांलाय जेबो नङा एसे नायनानै गेले मानसिनो पास इलाय मोजां गेलेयो बै गोजाया मोजां नांदों गेलेनायखौ नोंसोरलाय गेलेयाखै बाद में खेलना
मा गल जाबाय दिनै डे 11आव नोंथांमोननो नैबे गेलेनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय आरो भिडिअखौबो आं गोलाव खालामनो सानासै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो गाबोन फिन लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ बाय बाय